दिनै नैबे जोंहा UN पार्क आस्था एनजिअनि दैदेननायाव गासै जोंनि BPF दोलोनि मावथि आरो जोंनि बर्तमान BTCनि डेपुटि चिफ आरो उदालगुरि समाजनि बिजाथि रिहन दैमारिजों लोगोसे जोंनि BPFनि गासै दैदेनगिरिफ्रा ज'है जोंनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनैनि बे जोनोम सान बे जोनोम सानखौ जों बयबो मान बावदों जाहाथे बिथाङा बर' हारिनि गेजेराव जिबायदि मोनसे थुलुंगा आरो जिबायदि बिहोमा होलांबाय बेखौ जों साफ्रोमबो गोसोखांनाया मोजां मानोना जोंनि गेजेराव बिथांनि आदर्श आरो बिथांनि निति बिथांनि नोजोर बेखौ जों बयबो जाहाथे फोथांना लाखिनांगोन आरो जों बर' समाजनि गेजेराव जों साफ्रोमबो जुदि बिथांखौ बड'फा होननानै जों बयबो गनायो नंखायनो दिनै जोंबो बिथांनि जोनोम सानखौ फैनानै मानिफैदों। जोंनि थांखि आरो नोजोरा बेनो जे जों साफ्रोमबो बर'नि गेदेमा बिथांमोननि थैनाय सान आरो जोनोम सान जों बेखौ सनमान होनांगोन अकल जों BPFल' नङा जोंनि जिथु जारिमिन सोरजिनो नागिरनाय जोंनि बर' हारिनि जिथु जारिमिन सोरजिनो नागिरनाया बेनो जे जों साफ्रोमबो गेदेमाखौ सनमान होनो रोंनांगोन ओंखायनो जोङो BPF दोलो हिसाबै जों बयखौबो सनमान होयो आरो जों BTCनि सान्थि आरो खौसेथि आरो जौगानाय बेखौ लानानै जों खामानि मावनो नागिरदों ओंखायनो जों बयखौबो अकल बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारि गेदेमा बिथांमोनखौ जों बयखौबो सनमान होदों आरो बिदिनो हदायबो फालिलांगोन आरो सनमान होलांगोन आरो रायजो राजाफ्रा जेरैबायदि फोथायनानै जिथु जोंनो मोनसे 28टा सिट दिनै जोंखौ रायजो राजाफ्रा मोनहोदों आरो बेबायदिनो दिनै जों स्ट्रं मोनसे सरकार आरो जायनि बेलायाव जोंहा थांखिया बेनो जों BTC ओनसोलनि माखासे जौगानाय माखासे हाबाफारिखौ लानानै जिबायदि खामानि मावनो नागिरदों बेखौ रायजो राजा नुदों आरो फोथायदों आरो जों जिरायनाय गैयालासिनो जिबायदि खामानि मावदों जौगानाय खामानिखौ रायजो राजाफ्रा नुदों आरो जों जे इलेक्सननि समाव जि बाथ्राफोरखौ जों रायजोनि गेजेराव होबोदोंमोन दिनै जों मावफुंनो हादों ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा फोथायदों आरो जोंहा मोनसे थांखि दं जों BTC ओनसोलनि माखासे जौगानाय खामानि आरो माखासे जोंनो लाइमोनफोरखौ जों जेरैबायदि सुबिदा होनांगौ जों बैसो जानाय माखासे सुबुंफोरनो जेरैबायदि सुबिदा होनांगौ सांबिधानिक जिथु मर्यादा जि मोननांगौ बे बुस्थुखौ जोङो दिनै BPFआ होनो थाखाय जों आवगायदं आरो नंखायनो दिनै जोंनि गेजेराव जोंहा थांखि थानायखायनो दिनै जों माखासे खामानिखौ मावफुंनो हादों आरो थांनाय 5 बोसोरनि एबार सरकारनि 5 बोसोरनि सिगां नङा होमबा UPPनि सरकार जों जेनाखैथ' जोङो गासै बेसेबां मोनदों 17टा मोनाखै होमबा 17टा मोनदों जों जेनाखै माखासे राजनितिक कनस्पिरेसियाव बिदिया जायो मालाबा जोङो माखासे जायफोर दिनै जोंनि बिरोधि बिथांमोनजों जों मोनसे एलायन्स बा जों बुजाफोराव फैनो हायाखैमोन जों कनभिन्स खालायनो हायाखैमोन ओंखायनो बिथांमोना गुबुन दोलोफोरजों ज'है मोनसे एलायन्स सरकार दादों बिथांमोननि सरकारा जुदि मोजां नङैनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा बुजिदों ओंखायनो बिथांमोनखौ दिनै रायजो राजानि गोसोनिफ्राय बिथांमोनखौ नागारदों आरो ओंखायनो दिनै जोङो 17टा मोननाय मोनसे राजनितिक दला थांनाय बारावबो जों मोनखादों 2020 BTC बिसायख'थियाव जों जेनाखै एबार जों रायजो राजा बुजिनो हादों जे BPFखौ नागारनानै गुबुननो सरकार खुंनायनि खाबु होयोब्ला दिनै जोङो माबायदि जानो हागौ BTCनि अबस्थाया मा जानो हागौ बेखौ नुदों ओंखायनो दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै बिथांमोना गावसोरनो सलायनो हाला होनना सारेन्डार जादोंमोन रायजो राजा बेखौ बुजिनो हादों ओंखायनो जिथु थैजों मोननाय बे BTCखौ अराय रायजो राजाफ्रा मालाब्लाबो गाज्रि जाजानायखौ लुगैया अराय मोनसे मोजां थासारि लुगैयो ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा दिनै बुजिनो हादों ओंखायनो दिनै BPFखौ फिन आरो रायजो राजाफ्रा लुगैफिननानै बे खेमताव होदों आरो बिथाङा सासे अपोजिसन हिसाबै बेखिनिखौ बुंखानांगोन आरो बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैया डिफेन बर'निफ्राय बायदि बाथ्राया गनाया बे अपोजिसननि रुल आरो बेखौ जों गाज्रि मोनना लाब गैया लाङै जोंनि BPFनि दैदेनगिरि जोंनि सरकार खुंनायनि बेबस्थायावसो जों मिथिगोन ना बिथाङालाय सोर दा बिथाङा बेखौ गावखौ सिन्था खालामनाया मोजां जे गाव मोरै देरहानो हागोन देरहानो हायाबाथ' बिनि राजनितिक केरियार बरबाद जाबाय आरो दिनै जि नुदों बिथाङा देरहानो हाया मानोना बिथाङा दिनै गोबां खोथा बुंदों गिदिर खोथा बुंदों आरो बिथाङाथ' दिनै गोदान नङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो बिथांमोना UPPजों ज'यै सरकार खुंदों बिथांनि दैदेननायावनो गासै खामानिफ्राबो जादों होनबाबो भुल जानाय नङा मानोना प्रत्येक इलेक्सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गासिबो नङा माखासे सोद्रोमाफ्रा जेरै दिफेन बर'मोन बायदिया गुबुन राजनितिक दलनि माखासे हेलिकप्टाराव गाखोनानैबो केम्पिं खालायदों आरो दिनै जों नुनो मोनदों जे दिफेन बर'आ गावनो स्वयं बे उदालगुरि समस्तिनि बिथाङा दिनै सासे बिजाथि बिथांनि जे थांखि आरो नोजोरा मा सोरखौबा बुंनानै गावनि पलिटिकेलि गाव केरियारखौ बानायनो नागिरदोंमोन बिथांनि खोथा दिनै डेपुटि चिफ जोंना मानगोनां रिहन दैमारिनि केरियारखौथ' बे नस्थ' खालामनो हाया रायजो राजाफ्रा नुदों 20 बोसोराव मा मावदों मा मावाखै ओरैनो 10 बोसोर केबिनेट जादों आरो 10 बोसोर बे MLA जादों
आरो दिनै अदालगुरि डिस्ट्रिक्टनि जिथु माने सिनारि नङा होमबा जिथु पिक्सार बे पिक्सारफ्रा जेरैबायदि मोनसे जौगानाय लामायाव फैदों बेखौथ' रायजो राजा साफ्रोमबो बुंदोंना जायनि बेलायाव बिथाङा दिनै फिन माने डिपुटि चिफ हिसाबै महर माने डिपुटि चिफ बिबान मोनफिनदों देरहानो हादों ओंखायनो दिनै जोङो दिपेन बर'आ मा बुंदों मा बुङाखै बिथांनि खोथा जोंहा दिपेन बर'आ लयख' नङा जोंनि लयख'आ जाहैदों मा रायजो राजानि गोरबोआव जों जायगा मोननांगौ रायजो राजानि खाथियाव जों थांगोन रायजो राजानो जों जोंनि गोसोनि साननायफोरखौ बुफुंना होगोन आरो रायजो राजाजों सायाव फोथायनाय दं आरो